beran thang nagirdों सासेखौ देखायनो नै जों साथाम हिनजावफ्रा ओमफ्राय नै गामिनि बिदा जानाय आरो दंबावो ओइ माबा लायनो थांनो अर्डार हैदों जोङो बेरायनो थांनो नागिरदों मा आरो नै जों हिनजावफोर साथाम आरो ओमफ्राय गामिनि बिदा फंबाय साथाम इसोर खावसे अर्डार हैनो थांदों दाबो डिसाइड जायाखै बहाय थाङो जाग्रोनोसै एसे Sester ketua, Pak. Này, siapa con? Siapa con? Siapa con? Akan dah. Ada orang. Apa dah? Ini kita punya berapa ini nak? Kita punya berapa ini? Mungkin mungkin. Bye-bye. Bye-bye. Phi phản này cái này. दै गोथौसिन गुवारजों साफाजों साइसजों होनानै ओरै फैनानै जोङो खेबसे ओरैनो फोसाबनो हायो गैया नै दैयानो गैया नै रानजोब्बाय दै गोथौसिन साफासिन होनानै जों ओरैजाय फैबाय एहायसो दैया गैला ओरैजायसो गुवारजोंसो रानबाय आरोखि ना दैयानो गैया नै Ujungnya deh, lancar. Rina sarlainnya sih bisa lo tangan darun sih ya. Hai teman-teman. Ai mua bilo nanggun? Ôi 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 mau đi ôi theo. Isi cứ dòng thả. Sai le bana mali dong geran. जोङो दा बै खर'थिं थांनो नागिरदों आरोखि दा जोंथ' थांफेराखैना फैबाबो बेखायनो जों दा नायनो नागिरदों माबायदि अबस्थाया
दिनैसो फैदों आरोखि ना खेबसे फैयाखैमोन टाइमसो लाबाखैमोन नालाय बेखायनो बिदिनो साबसिन जायगाया दैया स्पिडथिंथार नै जि आवासा नैहायसो जालांथारमोन साइसिंथार इथिंसो फैनो नागिरखादोंमोन जोङो थांबाय जि बाराबो इथिंनिया फ्रेस नागिरथारो beauty. Delegasinya bisa menang. Nah, yang udah ini ada dia gausah hiking, sambil lari. Nanti ada ambil ini guys, ya sih. Nah, ini lemon palm ya jadi ya. Iya, iya kau saya menarik na, mencari nih, kau saya, mana mencari jadi ya. Ini ramai orang ada. Memang tampil sih, mana ramai bergerak, ramai orang macam mana. Ini kasih nih aku. Ada kau saya. Mas Sarang Malay. Ang finishing dah.